खुलुमबाय लोगोफोर, आंनि चेनेल नायगिरिफोरनिसिम सिगां खुलुमनाय जासिहरबाय। लोगोफोर, नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ नैबे मा जिनिस न' आं सिगाङावबो नोंथांमोननो बे भिडिअखौ होखांखाबाय। लोगोफोर, जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायगोन बे बुजिगोन, आरो जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नाया बुजिनाय नङा आरोखि। हमना ला नोंथाङा माने बाय साख्रि मोनबाय आरोना, माने माखासे गामिनि बेखार मानसिखौ नैबे बायदि कम्पानि माबायाव फार्माव एंगेज खालामनो हायो लोगोफोर। बेखायनो माने खोब मोजाङानो नैबे बुस्थुआ। माने आजिखालिथ' नोङो जब नागिरबा मोनला, साख्रि बाख्रि नागिरबा आजिखालि मोनबाव नामा। बेनिखायनो नोंथाङा बयलार फार्म खुलिनो थांखि लादो लोगोफोर। बयलार फार्म खुलिनानै जिउखौ दैदेनलांनो हायो लोगोफोर। नोंथाङा जुदि बेखार दङबा साथाम साब्रैजों ग्रुप जानानै नोंथाङा थाबैनो कम्पानि, गोबां कम्पानि दङ, नोंथाङा बे कम्पानिखौ आं बुंला, कम्पानिफ्राव खबर लानानै नोंथाङा नैबे बयलार फार्मखौ खुलिदो लोगोफोर। बयलार फार्म खुलिनायनि माखासे आदब खायदाया जाहैबाय, नोंथाङा नैबे हानि निआइडि पाट्टा नांगोन, आरो बिनिफ्राय गामिनि एनअसि सार्टिफिकेट नांगोन लोगोफोर। नोंथाङा कम्पानिनिफ्राय दाउसाखौ फ्रि मोनगोन, आदारबो फ्रि मोनगोन। जेब्ला नोङो दाउसाखौ 35 दिननि गेजेरावनो नोंनि दाउखौ लांफैगोन कम्पानिया। दा 35 दिननि गेजेरावनो नोंथाङा 2-3 केजिनि जानाय फेदेरनांगोन लोगोफोर। दा नोंथाङा जुदि बे दाउखौ 35 दिननि गेजेराव नोङो 1 केजिनि बारा बा 2 केजिनि बारा खालामनो हायाब्ला नोंथाङा लस दं। नोंथाङा जुदि 35 दिननि गेजेराव 2.5 केजि 3 केजि जुदि दाउखौ फेदेरनो हायोबा नोंथाङा लाब दं लोगोफोर। बेखायनो हानायसिबां नों दाउखौ फेदेरनो नाजानांगोन आरो लोगोफोर। दा नोंथाङा प्रफिटआ बोरै फैनो होनना बुङोबा, नोंथाङा जुदि 20 दिननि गेजेरावनो 2 केजि 2.5 केजिनि जुदि दाउ खालामनो हायोबा नोंहा ब'नास मोनो लोगोफोर, ब'नास फैगोन। बेखायनो नोंथाङा ओरैनो थायालासे थाबैनो खबर लादो लोगोफोर बे बयलार फार्म खुलिनायखौ। नैबायदि बयलार फार्म खुलिबानो जाबाय। आं होनखाबाय, नोंथाङा गिबियावनो हा पाट्टा नांगोन, बेनिफ्राय गामिनि एनअसि नांगोन, बेनिफ्राय नों बास रायज्लायनानै नैबे बयलार फार्मखौ खुलिनो हागोन आरो लोगोफोर। खोब मोजां लोगोफोर, बाहाय माखासे माने गामिनिबो डेभेलप थाङो। डेभेलपआ बोरै जायो होनना बुङोबा, नोङो बाय साथाम मानसि, नैबे बयलार फार्म खुलिनायाव नोङो साथाम मानसि नांगोन। होमबा साथाम मानसिया साख्रि मोनबाय होनना सानना लादो नोङो, मिथिबाय। दा होमबा बबेबा बै मोनसे गामियावबो फार्म खुलिबाय, बा बबेबा बै मोनसे गामियावबो फार्म खुलिबाय, अब्ला नों साथाम खरिबा बेसेबां बुरजा मानसिया एंगेज खालामनो हायो नायदो नोङो। बेसेबां मानसिया बेखार मानसिफ्रा नैबे बयलार फार्माव खामानि मावनानै मोनजागोन। बे खोब मोजाङानो लोगोफोर, थाबैनो खबर लादो, नोंथांमोनहाबो फिसिबानो जाबाय। बेनो लोगोफोर।